नोंथांमोनखौ आंनि मनि बर' चेनेलाव फिन खनसे बरायहरनाय जाबाय गोबावनि उनावहाय आरोना दिनैसो भिडिअ लाना फैलायबाय। भिडिअ हगारियाथ' जा गोबाव जाखाबायमोन नोंथांमोना आंखौ बावलायबायसो खोमा आरोना। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोना आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। दिनैहाय जोंना ओंखाम गोरलैयावहाय माइनावबो थिखोनाय जायो आरोना, बेखौनो नोंथांमोनजों सानबाय मा एसे भिडिअ शेयार खालामनोसै मेम'रि हिसाबै थालांथोंसै होननानै। नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आरो सोर सोरना ओंखाम गोरलै जाखो कमेन्ट खालामबानो जाबाय गाइस। जोंना दिनै बेदरा मा नोंथांमोना भिडिअखौ नायजोबबासो मिथिगोन आरो। स्टार्ट खालामनोसै बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौबो फुरा लाजोबनो हायासै आरोना। थौदो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ मैगं सायै सायैनो स्टार्ट खालामलांनोसै, नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। हाय गाइस, नै बेयो अनला जागोन, बेसर अनला ना गैयाना? ओमफ्राय कबि आलु लाब्रा, बेयो माबा मा होनोमोनलाय अल कफि दुन्दिया, ओमफ्राय पियास। नै अनलाखौ देखाबाय बिथांमोना जि खस्थ'नो। एफा साइज नुदों नै। अनला संगोन आरो ना गाइस दिनै ओंखाम गोरलैनि। देनो रोङाफ्रा मा देफालाबायो मालाय देनाय। ओरै नायलाय, नों ओंखाम गोरलै जागोन? माबायदि ओंखाम गोरलैया? माबायदि? फुजा। मा फुजा बेलाय? ओंखाम गोरलैखौ मा होनो? नों बेदर जागोन ना जाया? जागोन। ए, नों जानो हागोन जानो? बेदरा बेल' नामा? अ नैयो कयलार बेदर, ओमफ्राय नैयो मा? अमा, ओमफ्राय बैलाय? मिक्सार। बेदरा बेनो आरो ना, दिनै कयलारसो जागोन आरो देग्लाय। लेग पिस। जा गिदिर गिदिर गोदाखादों, गथ'फ्रा जानो हानाय नङा।
हाय गाइस नै बावनो दासो जगार खालामगासिनो बावखांबायानो होनजायो आरो 50%। 50% जाबाय बावखांबाय दा मानसि गैथ'वा आरोना 12टा बारबाय। दिनैनि बे गोथार आघोन दाननि खालार नैबे समाव ओंखाम गोरलैफोरनि समाव नैबे gwrlwi गामिनि बाथौ थानसालिनि सिंगुदियाव जों दिउरि जानानै दिनैनि बे गोथार ओंखाम गोरलै फोरबोखौ गासैबो बाथौआरिया सुबुंनो ओंखाम गोरलै फोरबोनि समाव हामलायनाय बावहरनाय जाबाय। दिनैनि बे गोथार आघोन दाननि खालाराव जोंनि बे gwrlwi गामियावबो आफा बोराइ बाथौनि फोरबोनि समाव ओंखाम गोरलै जानाय हाबाफारि लादों। गासैबो बाथौआरिनो बिथांमोननो जोंनि बे गोथार हामलायनाय बावहरनाय जाबाय। जाहाथे बाथौ हारिया मुलुगाव गोसारनायाव बयबो जोंनि बर' हारिया बाहागो लाथों होननानै जों खावलायनाय गासैबो बर' हारिखौ खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। नै गाइस गाइखेर लोंदों जा ओंखाम उखैखादों आरोना जोङो मुसारियावहाय बावथाय लाबोनायखौ माबाखांबाय आरो मैया हरनि 7थायाव जानाया आंथ' 6:30आवनो जादों बावखांनानै गाइखेर लोंदों दाहाय मुखबां भिडिअ लाबाय ओंखाम गोरलैयाव मा मा जायो देखायगासिनो गाइस आयु दाबो होनो मोनाखै नै दाबो बावखाङाखैनो बेसेराफोरा जा गोबाव नेबाय जोंखौ लाइनाव थानांदोंनो नै दा आर'ज लानो नागिरदों आरोना आर'ज लाग्रोनोसै जानाय लोंनायखौ दाहाय देखायगासिनो नोंथांमोननो ओंखाम गोरलैनि नायदो जायो ओंखाम गोरलै दाना फैनाय खोमना
गोरलैनियाव मा जादों ओंखाम जाजेनबाय खन्थाइ बोरै जादों गोथाव ए मा बेदर बोरै बेदरालाय बोरै जादों खोमसिसि बेदरा बोरो नै कयलार बेदर जाजेनबाय आरोना ओंखाम खोमसि मोनालायबाय